नों दा माबायदि खारनाय काबादियाव औ डेन्जारखा बाजैया खारनायाव दा दिनैनि दिनाव 15 आगस्टनि मुङावहाय जोंना बे मादैयाबो ओरैबायदि काबादि गेलेगोन बिरलायखायो मोनस्लाबलायखाया ओमफ्राय दा गेलेगोन दा मादै औ होसोनाया माबायदि होसोगोन नोंलाय साइजखौ ससे खिथानायनो हागोन नामा बैनिफ्राय खारबोनो हागोन दे औ माने फैजोबाखै आरोना मानसिफ्रा ओमफ्राय दा ट्राय आरोखि आरो नै दे खारबोनायदोसा मादै नुबाय दा लोगोफोर दा बेबायदि होगोन आरोखि ना नै गोबां फैलाबाय ओरैबो दं नै ओमफ्राय नै बेबायदि आरो बयबो रेडिखा ओमफ्राय दिनैथ' न'खर प्रति बेदरबो हरगोन ओमफ्राय बेदराथ' दिनैहाय बेसेबां गोलैनाय होनदोंमोनलाय सेरब्रैसिम गोलैनाय जाया औ ओमफ्राय मोजां मोनदों दा ने मोजां मोनदों बाबु औ दा माजों माजों जागोन आंनिया औ मैथा दङ नारजि दङ औ एखे सिखांजोंलाय जाखानायसै आं दिनैहाय गोबावसै आं दिनै बिदि मोनजायिया औ दिनैहाय सप्तासे मोनजायालानो आंनि बिबुआ गांबांलायो क्लाबनिफ्राय जाहोबाय दा जोंनि पर्बतजरा फोजौखां क्लाबनिफ्राय जाहोनाय जादों बे बेदरखौ दिनै रानगासिनो दं जोङो 15 आगस्ट सफैबाथाय बेबायदिनो राननानै जायो आरोना भालो रायो दादा हा भालो रायो हाट खिबेदा मामुनि निखा दादा खिबेदा मामुनि होस भालो रायो नाचको किसान खिरास बंगा हो दूसरा करने इंद्रा दूसरा करने बंगा राहुल नीन किसे हारा मा मुखदाय मुखदान हो टेफार रायो निहा नेफारे ए मुखा लागो डेन्जार खा आरो माने खोमा खोनाला आरोखि इसना माने खोमाया खोनाला ना खेबेदा मामुनि होनो आरो इसने उरांनि ने दा बेबायदि आरो नै जों बे थुफारबाथ' डेन्जारखा आसोलखायो जानायावहाय 2 केजि जाखायो होनदों नामा नों मेजेमखोन जानो हालिलै सिगांथ' जाखायोमोन सानसेफोर जाहैनांगौ आङो गलाखायो जानायाव हेल' लोगोफोर बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दायो आङो दङ जोंनि फुटबल गेलेग्रा फोथाराव बियो जादों जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट खैलामैला BCDC नि सिङाव थानाय पर्बतजरा गामि आंनि गामि जाहैबाय ओमफ्राय दा दिनै जोंना 15 आगस्टनि मुङावहाय बेबायदिनो फुटबल बादायलायनाय दं गोबांथार बेबायदिनो बादायलायनाय खेलाफोर होनाय जागोन जोङो ओरैनो गामिनि हिसाबै ओमफ्राय जोङो ओरैनो गामिनि हिसाबैहाय आङो दाख्लैबो मोनसे भिडिअआवहाय खोन्थाफेरदोंमोन मथा-मथि 1 Lनि एसे एबा बारा जोङो बेदर जानाय जागोन आरोना अमा बेदर आसाम ट्रेक्टर जायखौ दा न'खर प्रतिबो जों राननानै हरनाय जागोन ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो सानजाफारा सोनाबफारा फुटबल मेचबो गेलेनाय जागोन मानो होनना बुङोब्ला गेजेरावहाय मोनसे जोंना हाइरड लामा दंथ'यो दा लामानि सानजा लामानि सोनाब बेबायदि फुटबल बादायलायनायबो जागोन ओमफ्राय बेजों लोगोसे हिन्जाव गोनां हिन्जाव गैयि बेबायदिबो बादायलायनाय जागोन बेबायदि सिकिम बादायगोन आरोना ओमफ्राय जोङो दा बेलासियाव मोनायाव ओरैबायदि गाजा गोमजा मोसाख्राबल' जागोन ओमफ्राय न'खर प्रतिबो राननानै जागोन दा बेखौनो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे देखायलांनोसै दिनैनि भिडिअआ जेबो इम्परटेन्ट नङा जास्ट नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ 15 आगस्टनि मुङावहाय इन्जय खालामनायनि भिडिअखौ जायफ्रा नायनो इन्टारेस्टेड दं नोंथांमोना नायलांनो हागोन आरो जायफ्रा नायनो इन्टारेस्टेड गैया बिथांमोना माने ओंखारनो हागोन आरोखि अब्ला फैदो लोगोफोर भिडिअखौ गोबाव खालामा माथिनो नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय मासेया देगासिनो दंबावो दा काकाया मासेया देदों दा सावखाखैनो बिसोरो बैयो बेसेबां जानायनो 2 मननि बानो मा 1 मन बैयो 1.5 मन देगासिनो दा बेबायदि आरो गोदागासिनो नै मथा-मथि गांसेनि गोजौआव जाबाय आरो देग्लाय एसे दाहायसो हिसाब मोननोसै बे मासेखौ लाबोला ने आदा फिथर मावदो दे दा मावनायसै लागावनाया बल जोनाया आल्लाखौ सप्तासे सिखारनो हालायैनि जोनानै थाखानायसै बला दा 12 मासजों खेबसे जेब्लाथ' ओरैबायदि जाखायो नालाय दा बेबायदि बाहाग खालामजोब्बाय आरोना नै बेखौ गासैबो न'खर प्रतियाव राननानै हरनाय जागोन ओमफ्राय बेजों लोगोसे दा 3थासोनिफ्राय फुटबल मेच बादायलायनायनि जोबावसिगोन बेयावहाय हिन्जाव गोनां हिन्जाव गैयिबो जागोन ओमफ्राय बेजों लोगोसे सानजाफारा सोनाबफाराबो बाजिनाय जागोन ओमफ्राय दा
दाहायनो जानाय लोंनाया आलादा जागोन आरोखि ओरैबायदि दाहायनो फैसासो बाजेट खालामदों नालाय बेबायदिनो एसे गोगोमैनो जागोन आरो दाहायनिबो जानाया ओमफ्राय नै ओरैबो सफैगासिनो दंबावो ओमफ्राय दा बेखौहाय न'खर प्रति राननानै हरनाय जागोन आरोखि मथा मथि जोंनि गामियावथ' गैयाब्लाबो दा बुक्थ' गोनांफ्रा गैयाब्लाबो 150 घरनि बारा दं नालाय दा बेफोरबायदि आरोना ओमफ्राय बुक्थ' गैयिफोरबो दं ओमफ्राय थेवबो 15 आगस्टआवहाय ओरैबायदि इन्ट्रेस्टिङै जानाय जासिगोन आरो बेखौहाय नै आसाम ट्रेक्टरसो दै लोगोफोर ओमफ्राय नै बेयावबो दङ नै औ जोग्राफोरनि आरोखि बियो दा ओमफ्राय अमा जायैफोरनिया दा आलादा जाबावगोन आरोखि इयो माबा मेरम जिल आरोखि बोरमा बेदर ओमफ्राय बयलारबो होनदों ने दा बयलारबो दा औ मा अमा ओमफ्राय मा होनदों बोरमाबो दा औ दे बयलार गैया बोरमासो औ दे माने बयलार गैयानो आरो बोरमासो लादोंनो दा बेबायदि आरो नै ओमफ्राय नै ओरैहाय जोंना बिथाङा उराव आरो जायनि फलावहाय ओरैबायदि बिथाङाबो इन्ट्रेस्टखा बल जोनायावबो डेन्जारखायो मथा मथि खास्लाबनो हाया आरो जों सेसाया होसोना हमना बुथाखायो माहालि इसान बारा जल्दि बारा हो दा बेबायदि गावबागाव नाम गाबज्रि गाबज्रि हरनाय जादों बेदरखौ नैबे मोनलांबाय आरोना बलाथ' जोबाय नै फुरा दामाखाल' जाखादों आरोना गामिजों गामिब्लाबो माने बुट गानहोआखिसै बुटआथ' क्लाबनि गोजासो नालाय दा बेखायनो बुटखौ गानहोनाय जायाखिसै सेंग्राफोरनिसो नालाय बुटआ ओमफ्राय दा सेंग्राफोरा जोदों थिग थेवबो बुटआ बारा थोआखिसै बेखायनो बुटखौ गानहोनाय जायाखै सामब्रासुर लैथो बान्दो दाख्लाम ओरैनो बानो दा बेबायदिनो हाफ टिफिन जाबाय ओमफ्राय हाफ टिफिन जानायावहाय बयबो रेस्ट लालादों आरो ओमफ्राय नै गासिबो गामिनि गोजा आरो फ्राय हिन